Kalamasana parang ni Jobanivlog tisna tam ko fin kip sa bor bawa shubay mazzi zo forward na mohra sana ber tamu gay em peblas ko fura zaba sila menjabe hanemin interesting kan na sesta kalang mananga pida sona pida unjane mari ben prai leungai jayai namai laibai tise sona par ese oibing ang banai sang nagedeng to nोंथांमोननोबो नायनाय फावैनो भिडिअ खालामाथ' शेयार खालामनाय जाखागोन नालाय थ' गेटआ मोननै ओरै थिंनि गेट थ' बैथिं सर्टकाटजोंसो थाङो जों थ' फिथा रोगानानै लांनानै जाहैखांबाय बिबैया फिथा बानायदोंमोन अनला ओंख्रि जानाय आग्लायनायखौ फैगौ आयौ फैगौ आहाबो बिदिसो खालामनानै जानो सानदोंमोन बिफाखौ दाखालि ना कार्टन लाबोना होफैलाय मोननैसो दुन्दिया जानो होनबाय गैया नै बिदि कार्टनाव बानायना लाफैया मानो बेल'आनो माजों जानांगौ बेखौ थैसिगोन आं लगायजोबनानै जाजागोन बेजों एसे बुरै दलथा मा बायो सिङाव जायोथ' मालाय बिदिनो माबानि बिल्डिंनि गोजौआवसो मानसिफ्रा आबाद खालामनानै जालायलायो बिराद बेबस्था खालामो आरो नै बिदिखौ गाखोआ बेनोथ' सामब्राम साफा नामा दाउ अरस'ना जानाय बायदि दै दादां आलौवो नोंबो दानो बुद्धिमोन खेबलाजोबगोन ओमफ्राय बैखौ मानो थाखाय नायदों फस्ला फैदो मा बिमाया सिखाराखै नामा बेलाय बिमाय पाते जेबो नङा आयौ गावासो जेबो नङानो फै आमाया सिखाराखै ओंखायनो रायदां फैदो मा फैदो बाननोसै फैदो बाबा बै गोजौथाराव थांनो हानो सना सेफटि गैया बिसिनामोनलै थ' आंबो गोबाव जाथारबाय बिराद गोबाव जाबाय ओंखायनोथ' गोजौआव रुम ओंखारगासिनो दङ बेखौनोथ' आबौआ माबा मा होनो टाइम गैया खिनो समाय गैया मानसियानो गैया बेखौ भाराफोर दोननो हासिगौ आरोना आं मा मिथिगौ ओरैनो माबाफोर दोनगोन वाशिं मेसिनफोर दोनगोन ब्रा वाशिं मेसिनफोर दोनजायो फैदो आमाय रोखा हाय भगबान आमाय रोखाया औवा थांखो न'आव थांसै किचेन खालि आमाय रोखाल' आरो ओरै खावसे बेहाय थाथ'गोन रेस्ट दे नैबेयाबो किचेना जाहांबायानो आरो नांगौ दिनैसो नायदों ओंखायनो एसे नायफाबाय आं आबैया बैथिं दं थांसै आबैजों दा सोनाफोर बे सेकेन्ड फ्ल'रा आनै मोनासे अइभिं एभेलेबेल अइभिं जेव गोजामोन आरोना जि दाग्रा गोजामोन ओमफ्राय आनैयाबो बैसो जालांबाय जों सिख्ला समावनो आरोना फैबाथाय खालथां खुलथां गाहायावमोन आगोलाव ओमफ्राय गाहायाव बिदिनो एसे खामानि खालामनाय लोगो गोजौआव फैबाय खालथां गोजौआव अइभिं जि सोंग्रा मा सोंग्रा गोजामोन आरोना थ' बहाथो टाइमजों लोगोसे थाबावनो दा आनैनाबो बाहेरायाव मोननै मोनथामसो दं खोमा ओमफ्राय आरो थार्ड फ्ल'राव दं खोमा आंबो नाहैनोसै आरोना आनैबो दङ बैथिं फिसौजोजोंहाय बेनो आरोना दा नुनानै एकदम फुरा लुकआनो चेन्ज जाजोब्बाय आरो माथो खालामनो आनैयाबो एथ' परिश्रम खालामनो हाला गावबो एसे हार्ट पेसेन्ट आरोना ओमफ्राय बेफोरबो बैसोजों लोगोसे ना अइभिं सामलायनायाबो सादर नङा मा खुन्दुं थुननाय मा थुननाय ओमफ्राय जोंफ्रा एकदम कयेक मुथा खुन्दुं थुनसै दख'ना एसे रेजें जानायखौ लांनोसै अबेबा मोजांखौनो लांनोसै माने हरनोसै आरोना दाजेननाय सोरबा सुख्लाफोरखौ लांनोसै खालथां खुलथां दा एकदम सिरि न'सो बामजादो एसे बामजादो बारा बामजानो हानाय ओंखारदो थाबायदो मा सना सासे गोजौआवसो खारलांबाय ओमफ्राय आब' सनिमा दाग्राया अबावथ' दङ आनै गोजौआवसो थांबाय अइभिङानो ओमफ्राय मा फैदो एकदम माबा 11, 12, 9, 10 बोसोरनि सिगां फुरा अइभिंसोमोन नालाय खालथां खुलथां
हाबा जालांजोब्बाय सोरबा फिसा फिसौ जालांजोब्बाय आब' बिबारि आब' सहिला आब' सखिला माबा माबि दंजोबोमोन हाबा जालांजोब्बाय फोल्लाब फोथाब नोंहा गोजौआवसो दंहैयो बाबा दलद थादे सना औ आयौ औसो बानायगोन देनां बानायगोन द्रुबा बानायगोन देनां द्रुबा बानायगोन मालाय देनां फैयाबा नोंहाबो बानायनांगोन गोजौ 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 बिमा बिफाया गाहायाव ओमफ्राय गथ'फोरा गोजौआव जायगा दोनखानोसै देख थोन थोन बेयाव फैजोब्बाय आरोना आब' जि दाग्राया मालाय न'आव थांथ'लायबाय ख्रिस्टमासनि छुट्टिसो ओमफ्राय नै इफोरबोमोन सुनाफोर दा लांदां फादां जाफैजोब्बाय आरोना आदौ नै आहा नायसि बुद्रांद्रां गाननानै मादैमोननिजोंनो एखे नै मादैनिजोंनो एखे ना नै बेस्थ'सो ओरैसो फै ओरै फै ओरै फै नै बाबु थाद मोनसे खेथिया इयावबो जिरु मिरु फान्थाव बानलु आरामसे नङा थांस' आं बिदि थांसै फैदो सना आं थानो गियोहाय बिदियाव फैदो मा थांसै फैदो सना फै थाङानो ने आब' थांनाङा होनदों बानलु गायदों फैदो बाबा गाहेनानो नामा हस्पिटाल नङा बेयावथ' लावलांगोनसो फैयो आब'आ मा गाहेनायखौ हस्पिटालाव थांनायखाय नोंखौ सौथुबा हस्पिटालाव लांनो आंबो हाया हस्पिटालाव गावनि दायाव सौथुनानै गाहेनायखौ फैदो आरो जों गाहायाव थांबाय आं सहायनो हालिया आरे मिस्ट्रिफोरबो काम चालुसो मालाय फैदो फै थांसै फैदो जोंहा थांसै दा फैगोनलै आबौआ हाबाब आफा गाहायाव थांसै आं सेफ मोनथो आइ बाबा नों थायाथ' गोजौआव इसान फैदो मा आं हाथारा इदियाव थानो सिबाय गाखोफेरा माफेरा आंहा बिदि बाबा आबैया फैगोन सेफटिबा आलदा खोथा गोजौआव बिदि सेफटि गैया बाबा प्लिज फैगासिगोन आबै आबौआबो फैदो फै बिराद अयथासार इफोरो थांसै आं फैगौ ओरै फैसिगोन फैगौ बिहाबो नै 1 सेकेन्ड माबानो बिदा फैगौ इयाव फैगौ हाफ सेकेन्डआवसो जोङो बेफोराव अयभि ओमफ्राय ओरै साइडआव थाग्रा खथा बैथिंजाय बिसोरनो आब'मोननो दाग्रा आब'मोननो आरोना जोंहा बेयावनो एकदम आड्डामोन आरोना गोजौआवहाय ड्रेसिं आयना फुराना माबा माबि सेस बेयाव दंफैजोबोमोन आरोना बिदि जाग्राफोरखौबो नायनांगोन ना जाग्राफोराबो एसे देलायनांगोन ना आब'मोनहा ओंखायनो आरोना ओमफ्राय ओंखायनो सोरनाफोर बिदि अयभिं दंमोन नालाय ओंखायनो जोंनि हार एकदा दख'ना आं लालियाफोराव थांबा गानलाबाय थाग्राफ्रा फुराना गोथां माबा माबि कालारफ्रा सब आनैमोननि अयभिंनि ओमफ्राय मादैनिबो बिदिनो कयेकटा दं आरोना बाखि सब आनैमोननि आरोना आनैनि गोजामोन ओमफ्राय आइनि आरिनि गावसोरथ' मोजां माने बुहुत इनकाममोन आनैया बुहुत माने अयभिंआ गिदिरानोमोन बुहुत इनकाममोन आरोना ओमफ्राय बाखि बिदिनो जालाङोना हामेसा बहा थाबाय थानो मोनसे रोखोमनिनो ओमफ्राय दा खमायलांबाय नालाय गैला आरो बिदिनो बाखि जों दख'ना फुराना ओंखारथ'यै दख'ना गोदान दानाय आरि माने गाननो मोनबाय थायोमोन आरोना न'आवनो माइदि होनाय मा होनाय खामानि ओमफ्राय हाख'आबा जोंखौबो स्कुल बन्द कलेज बन्द'बा माने खुन्दुं थुननो फै होननानै लेंहरनोसै सिन्था गैया भारायाबो मोनखागोन दख'नायाबो मोनखागोन नालाय सिखायबोनोसै बिमानियाव थांनो आरो माथो दंबावो सनाफोरना रेस्टबो जाफैबाय आसि आराम मोननायाबो अभार मोनफैबाय बिदिनो खारबोथारोमोन आरोना ओमफ्राय खुन्दुं थुनबाय आरिबाय ओमफ्राय फै लोंहैनोसै फैदो एलाय केमेरा अन नालाय दै लों जालायबाय आं फिसाया बिराद आरोना टंट'न'ने बे मारै जाया आं मारै रोङा फैदो सना फैदो थांसै फैदो ओमफ्राय फार्स्ट दाजेननाय एसे सुख्लाबनाय एसे माबा जानाय माव नोङो स्टार्ट खालामदो ओमफ्राय गाननोसै स्रायनो गाननो मोनलांलायबाय बेफोरबायदिमोन आरोना सोनाफोर बहुद मोजांमोन बै समावहाय दाथ' माथो होनबावनो फोथि आंहाबो जेंगायाव मागाव जाबाय आनैमोनाबो बिदिनो सिंगेलेन्स जाला मानसियानो जोबामोन जमा मानसियानो जोबामोन आरोना एकदम
मावग्राजों ग्रोम ग्रोम जि थुननाय खुन्दुं एकदम माइदि होनाय फुंनिफ्रायनो एकदम बिदि बेस्थ'मोन आरोना ओमफ्राय आरो माथोबाव बेजों लोगोसे ओमफ्राय मादैयाबो बे फामे मुसाहारि बिनानावनि बिमा मादैयाबो इयावनो ज' थाखाबाय नालाय बेहाबो मादैयाबो खुलिलांबाय मादैना एसे खममोन आरो जायगायाबो एसे खम नालाय ओमफ्राय बिदि आरो दा सानैनाबो बिदि एथ'बां गैला टाइमजों लोगोसे एसे डेमेज जालाङो अबेबा ग्र' जालाङो अबेबा खामानिया ग्र' जालाङो अबेबा खामानिया डेमेज जालाङो बिदिनो दा आरो थावबाबो गाराखै आनैमोना गाननो आन्थायाथ' ओंखारबाय थायो होननानै आरोना गारथारबाथ' नोङो बायनानै गाननांगोन स' दा बेबायदि दानाय दख'ना बायनानै गाननांगौ बिदि नङा आरोना थ'दो बाबा फैबायथ' माबायो जि माबा गफङो सिमेन्टआ गफंथारो दा आं खुगायाव हाबनाय बायदि मोनजोब्बाय दलरबो थानो मोना मानो मोना दलरबो भिडिअ बानायनो मोना हब्रा हसि जालाथार बिसोरजों ओरै ओंखारबोलाय बेबारा ओरै हाबसैलाय आयौ उदां खाराबथारथ' आङो हाबदो थौ एबार मादैनो उइभिं ये देखो आरोना अफिसार बिनानावनि उइभिङा ओमफ्राय आंनि फिसाया मा सानखो बेखौलाय दांनाङा मा दिगदार जायो जि सादों नोंल'सै ने आब' दा ओंखायनोथ' हाबा जाहैजोब्बाय हाबा जाहैबाय सोरबा न'आव थांबाय नै जि सोंग्राया न'आव थाङै हाबा जाहैबाय गोदोसो ग्रोम ग्रोममोन नैफोरो फुरा बजायोमोन आरोना ओरै दा नैबो खालि जि दाग्रा मानसिया जोबलांगासिनो दंदां होननायसो जानोसै नैबे दा चालु आरोना ओमफ्राय बाहेरायाव दंना गैला बेना मादैना आब' ए ओमफ्राय बाहेरायाव मोनथाम दङ आरोना मादैना मोनसे जोबनानै दंथ'योनो नै चाकाचाक आरोना मोनथामा बाहेरायाव मोनसे जोबनानै दङ जाहैदों दा बै आब'आल' दायो बे जाबाय मादैनि स्टान जों दसनाफोर बेनोमोन आरोना आं नायनाय फावैनो सेयार खालामनाय जाबाय गाज्रि मोननांला बेखौ सेयार खालामो नामा नोंनि मादैनि उइभिंखौ सेयार खालामनानै नायनानै जोंहालाय मा मोननांगौ बिदि साननांला आरोना दा दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच